जाय 17 बोसोर बिथांमोना थगायबोदों नेक्स्टआवबो बिथांमोना जे थगाया बेखौ रावबो दासा मानोना हाग्रामाया मोनसे पार्टीनि खाथियाव बर' ख्रिस्टियानफोरनि एगेन्स्टै मोनसे एप्लिकेशन होदों मेम'रेन्डाम होदों मा होदों बेखौ नोंथांमोना आंनिख्रुइ साबसिन मिथिखायो माने कमप्लेन होदों प्रमद बर'आ ख्रिस्टियान गिर्जा लुगासिनो दङ ख्रिस्टियानफोरनि बारायगासिनो दङ थाखा फैसा होनानै गभर्नमेन्टनि खामानि लब देखा हाग्रामाया दिनै खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारिया गिर्जा गिर्जा थांनानै भुट भिक्षा खालामहैनाया बिबायारि बायदि लाजिं बाथ्रा मानोना धोरोमखौ लानानै दिनै बर'खौ खावस्रा खावस्रि खालामनो नागिरनायानो बिपिएफमोन आरो बे बिपिएफनि जे दिनै बर'फ्रा भट होआ बे रोखा आरो बिपिएफनि आखाइजों नेक्स्टआवहाय हा मोनगोन होननानै रावबो रायजो राजाफ्राबो दा सानखाथोंसै बिगा हिसाबै आं एक्जेक्टलि गोसोआव गैया 75 न'खरनो जोङो हाखौ होग्रोनो नागिरदों गोबां जायगायाव गसाइगाव महकुमायावबो सरकारि हायावहाय आयेन बेरेखायै थाफैनाय दं बेफोरखौ मा राहा लामा लागोन नाय आयेन बेरेखाया माखौ होनो माखौ होना बेखौ जोङो सिस्टेमेटिकेलि थांगोन दा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगां जायफ्रा बिटिसिआव थादों बिसोरखौनो बनाफाइड होननानै बुंदों बनाफाइड सिटिजेन होननानै बुंदों बे बेलायाव आं थोंजोङै नोंथांखौ माने इलिगेल होननानै बुंनो हाया बेखौ जोङो डकुमेन्ट्सफोरखौ नायग्रोगोन लिगेसि डेटाखौ जोङो प्रुभ खालामनांगोन बिनि गेजेरजोंसो नोंथाङा लिगेलि माने हाजार दं 34 जौखोन्दो बर'आल' बिपिएफनि दिनाव हा दङमोन जोंनि दिनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा 40,000निख्रुइबो बांसिन न'खरनो हानि पाट्टा राननानै होबाय आरो दा होनो थांगासिनो दङ बाक्सायाव बावैसोनो जोङो 5,000 न'खरनो हा होगोन चिराङाव जोङो 9,000 मानसिनो हा होनो थांगासिनो दङ आरो मा मावबावनो बेनो जोंनि मेइन खामानि बेनि थाखायनो एनडिएफबि अस्त्र मोनदोंमोन हानि थाखायनो बिएलटिनि जोनोम जादोंमोन हानि थाखायनो एबसुनि मुभमेन्ट जादोंमोन हानि थाखायनो बिपिएफनि मा होनो भलन्टियार फर्सनि मुभमेन्ट जादोंमोन उदयाचल बिदोंमोन पिटिसिआ बेफोरबायदिनो गोबां दं नंखायनो हायाव जों कमप्रमाइज खालामा आरो हाखौ साफ्रोमबो बनाफाइड सुबुंनो जोङो हो जे बिजिआर हालामाव थानाय बिजिआर हायाव थानाय रायजो राजाफोर दिनैनिफ्राय 72 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जादों बे समाव भारतआ जास्ट उदांस्रि जादोंल'मोन बे समनिफ्रायनो रायजो जाबोनाय नाथाय दिनैसिमबो जोंनि मानसिफ्रा बे बिजिआराव थानाय रायजो राजाफ्रा हानि मोन्थायखौ मोननो हायाखैमोन आं मोनसे बाथ्राखौ रोखा बुङो बिपिएफनि समाव 2013 मायथाइसिम पिजिआरनि हाखौ गोरलैयैनो बानायनो हायोमोन नाथाय दिनै 2013 मायथाइनि उननिफ्राय बिजिआर आरो पिजिआरनि हाखौ गोरलैयै बानायनो हाया जायनि थाखाय खोब खस्थ' जों स्ट्रागल खालामनो गोनां जादों थारमाने मोनसे खोन्थाया रोखा बिथां हाग्रामानि दैदेननायाव बिथांमोना रावबो जाति जनगोष्ठी आरो गावनि फिसा बर'फोरनोनो हा होनो गोसो गैयामोन जायनि जाहोनाव हा होआखैमोन दा जोङो हा होनो थांगासिनो दङ मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजोंनो हानि फोरमान बिलाइखौ रानदों पाट्टा बिलाइखौ रानदों बे समाव मा होनदों बिपिएफनि मानसिफ्रा ओइ जोंनि बिपिएफनि मानसिफ्रा प्रमद बर'नि आखाइजों होनाय हा पाट्टाखौ लानो नाङा बियो इउपिपिएलनिफ्राय होनायसो जोंनि सरकार फैबा जोङो होगोन